खुलुमबाय गिबियावनो साजिदा क्रिएटिभिटी इउटुब चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जालायबाय। दासिमनि गोनांथार खौरांफोरखौ नोंथांमोननि सिगाङाव फोरमायथिना होनो आवगायनाय जालायबाय। नोंथांमोनहा नायनानै मोजां मोनोब्ला लाइक खालामगोन होनना आसा खालामबाय। बिदिब्ला जोङो दिनैनि माखासे गोनांथार खौरांफोरखौ खोनासंलांदिनि। बिटिआरनि कोअर्डिनेशन कमिटि फर ट्राइबेल संघनि मोनसे खौरांगिरि मेल। बे खौरांगिरि मेलनि गेजेरजों बिथांमोनहा बिटिसिआव 2025 मायथाइयाव जानो गोनां बिसायख'थियाव माखासे एसटि रिजार्भेशनफोराव एसटि नङै सुबुं माहारिफोरा बिजाथिलाइ थिसननायखौ नोजोर होनानैनो बे खौरांगिरि मेलखौ लानाय जादों। लोगोसेनो मोनबा जिल्लाफोरनि जिल्ला खुंथायनिसिम गोख्रोङै नायबिजिरनो थाखायबो खावलायहरनायखौ नुनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि बिटिसि बिसायख'थिया थारैनो सेप्तेम्बर दाननि 22 अक्ट'खालि जागोन आरो बेखौ नोजोर बोनानैनो मैया 2 अक्ट'खालि गुबैयै बिजाथिलाइ थिसननाय हाबाफारिया जोबनानै थांबाय आरो बेखौ नोजोर बोनानैनो बिटिसिआव गासै 40 बियाबफोरनि गेजेराव 30 बियाबानो एसटिफोरनि रिजार्भेशन थिखानाय मासिब्लाबो, नाथाय बे एसटि रिजार्भेशनफोरनि मासियाव गासै बिटिसिआवनो सा 13 एसटि नङै हारिनि सुबुंफोरा बिजाथिलाइ गथायदों होननानै मिथिनो मोननाय जादों। जायखौ नोजोर बोनानैनो बै एसटि नङै सुबुंफोरनि गासै बिजाथिलाइनि फोरमान बिलाइफोरखौ रोखा-रोखायै नायबिजिरनांगौ होननानै बिथांमोनहा जिल्ला खुंथायनिसिम दाबि दैखांदों। लोगोसेनो जिल्ला खुंथायआ बेनि सायाव थारै नायबिजिरनानै बिथांमोननि बिजाथिलाइखौ केन्सेल खालामनांगौ आरो बेनि सायाव जुदि मोजाङै नायबिजिराब्ला आयेननि राहाबो लानाय जागोन होनना मिथिहोदों। लोगोसेनो बिथांमोनहा बुंथिनानै होदों दि थारैनो बैसोरबायदि सुबुंफोरा दायो नंखाय एसटि सार्टिफिकेट लानानै बेबायदि बिजाथिलाइखौ थिसनदों होननानैबो बिथांमोनहा गोख्रोङै दाबि दैखांनायखौ नुनो मोननाय जादों। 2025 मायथाइयाव जानो गोनां बिटिसि बिसायख'थियारि गेजेराव माखासे सानल' दंसै। बेखौ नोजोर बोनानैनो गुबुन गुबुन बिटिसि ओनसोलाव थानाय राजखान्थि दोलोफोरा गावबा गावनि राजखान्थि दोलोनि बिसायख'थि फोसावदिंनाय हाबाफारिखौ गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिन खालामगासिनो दङ। बेनि गेजेरावनो मिथिनो मोननाय बायदिब्ला बिपिएफ राजखान्थि दोलोआबो गावसोरनि बिसायख'थि फोसावदिंनायखौ राफोदनिफ्राय राफोद खालामगासिनो दङ। जेराव मिथिनो मोननाय बायदिब्ला दायो बिटिसिनि मोनसे समनि लेङा गाहाय मावफुं सोद्रोमा हाग्रामा महिलारि बिथाङा गावनि बियाब थामहिनबा 14 नं चिरांदुवार बियाबाव गावनि प्राइमारिनि गासै दैदेनगिरिफोरखौ लानानै सावरायलायनाय हाबाफारि लादों होनना मिथिनो मोननाय जादों। जेराव बे हाबाफारियाव बाहागो लानानै बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव गोबांथार बाथ्रा बुंथिनानै होदों। लोगोसे बे बाथ्राखौबो बिथाङा रोखा खालामनानै होदों दि थारैनो फैबाय थानाय 2025 मायथाइयाव हाग्रामा महिलारि थामहिनबा बिपिएफ राजखान्थि दोलोआनो सरकार खुंगोन आरो बे सरकार खुंनायाव खाम्फा बरगयारिया जेरैबायदि मोन्नैबो बियाबाव आंजों बेरेखा जादोंब्लाबो, नाथाय बे मोन्नैबो बियाबावनो खाम्फा बरगयारि बिथाङा थारैनो आंजों जेनगोन आरो बिपिएफ राजखान्थि दोलोजों जुजिनो हानाय रावहाबो गोहो गैया होननानै बिथाङा बुंथिनानै होबावदों। लोगोसे बिथाङा बुंथिनानै होबावदों दि थारैनो रोनगोरा इउजि ब्रह्म, प्रमद बर' बिथांमोनहा दायो खाम्फा बरगयारि आरो चन्दन ब्रह्म बिथांमोनखौ जेरैबायदि साजा होनांगौ बेबायदि साजा होदों होननानैबो बिथाङा खौरांगिरिफोरनि गेजेरजों रोखा-रोखा बुंथिनानै होबावनायखौ नुनो मोननाय जादों। दि भटार्सनि जेंनाखौ सुस्रांनानै होनांगौखौ नोजोर बोनानै मैया बिटिआर बाङालि जुब छात्र फेडारेशनआ मोनसे सालाकाथि आन्सलिकनि सिङाव थानाय मोनसे आन्सलिक कमिटिया गोख्रोङै सोमावसारनाय लादों होनना मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि आसामाव दायो गुबुन गुबुन जायगाफोराव बाङालि हारिनि सुबुंफोरा दाबोनो दि भटार्स जेंनानिफ्राय सुस्रांजायाखै। थामहिनबा गुबुन गुबुन जाथि माहारिफोरखौ दि भटार्सआव दोनदोंमोनब्लाबो नाथाय बिथांमोननि दि भटार्सनि जेंनाखौ बोखांनानै लाबाय। थामहिनबा दि भटार्सनिफ्राय बिथांमोनखौ आपग्रेड खालामनानै होनाय जाबायब्लाबो नाथाय बिटिआर ओनसोलाव थानाय गोबांथार बाङालि हारिनि सुबुंफोरखौ दासिमबो दि भटार्सनिफ्राय बोखांनानै होआखै। थामहिनबा दि भटार्स जेंनाखौ दाबो सुस्रांनानै होआखै। बेखौ नोजोर बोनानैनो डक्टर हिमन्त बिश्व शर्मा थामहिनबा बिजेपि सरकारनि हेंथा सोमावसारनानै बिथांमोना मोनसे गोख्रों सोमावसारनाय लादों होननानै बुंथिनानै होदों। लोगोसेनो बिजेपि राजखान्थि दोलोनि हेंथायै जोङो गसंगोन। लोगोसे बिजेपि राजखान्थि दोलो गो बेक हिमन्त बिश्व शर्मा गो बेक बायदि स्लगाननि गेजेरजों बिथांमोना फैबाय थानाय समाव गोख्रोंथार सोमावसारलांबाय थागोन होनना बुंथिदों। नाथाय बिथांमोना बे सोमावसारनायनि गेजेरजों बे बाथ्राखौबो रोखायै बुंथिनानै होबावदों दि जायफोर बिथांमोना दायो बाङालिब्लाबो दि भटार्सनि गेजेरजों बिथांमोना गुबुन गुबुन बियाबफोराव बिजाथि
फसंनो हाबाय। बिथांमोनहाबो थारैनो बेनि सायाव सानफिन हफिन गासैबो बाथ्राफोरखौ नायनानै डीप वाटार्सनि जेंनाखौ सुस्रांनानै होगोन होननानै बिथांमोनहा आसा खालामदों। थांनाय गोलाव समाव हाग्रामा महिलारि बिथाङा जोंनि ओनसोलाव हिन्दु मुस्लिम बायदि गुबुन गुबुन फारागथि लानानै राजखान्थि खालामदोंमोन। नंगौ, बे बाथ्राखौ बुंथिनानै होदों निसिमा बियाबनि सासे इउपिपिएल राजखान्थि दोलोनिनो बिजाथि रनजित बसुमतारी बिथाङा। मिथिनो मोननाय बायदिब्ला बिथाङा दायो निसिमा ओनसोलाव थामहिनबा निसिमा बियाबनि सिङाव थानाय गुबुन गुबुन जनजातिफोरखौ नोजोर बोनानै बिथाङा खौरांगिरि मेल बा बिथाङा बिसायख'थि फोसावदिंनाय हाबाफारिखौ लाबाय थानायखौ जों बयबो मिथिनो मोनगासिनो दङ। बेनि गेजेरावनो बे हाबाफारियाव बाहागो लानानै बिथाङा खौरांगिरिफोरनि गेजेराव गोख्रों माखासे हाग्रामा महिलारि बिथांनि हेंथायै बाथ्रा बुंथिनायखौ नुनो मोननाय जादों। बेनि गेजेराव बयनिख्रुइबो गोनांथारसिन बाथ्रा जेराव बिथाङा बुंथिनानै होदों दि थारैनो हाग्रामा महिलारि बिथाङा गुबुन गुबुन समाव बिटिआरनि गुबुन गुबुन ओनसोलफोराव गोबाव समहालागै बिथाङा हिन्दु मुस्लिम बर' ख्रिस्टियान बा गुबुन गुबुन हारि माहारिफोरनि गेजेराव फारागथि दिन्थिनानै धोरोमारिफोरनि गेजेराव फारागथि दिन्थिनानै राजखान्थि खालामबोगासिनो दङमोन। नाथाय दायो बेफोर राजखान्थिफोरखौ जोङो 5 बोसोराव गैया खालामबाय आरो दायो हिन्दु मुस्लिम बयबो मोनफ्रोमबो धोरोमनि मानसिफोरा दायो ज'ज'यै गिनांगौ गैयाजासे राजखान्थि खालामनो हाबाय आरो गावबा गावनि रायजोखौ आलो गोजोनै जानो हाबाय होननानै बिथाङा खौरांगिरिफोरनि गेजेरजों बुंथिनानै होनायखौबो मिथिनो मोनबावदों। मानगोनां सुप्रिम कर्टनि मोनसे बिथोनलाइ, जाय बिथोनलाइया गासैबो हादोराव थानाय गुबुन गुबुन थाखोनि फोरोंगिरिफोरखौ मोनसे सोमखिखांनाय लाबोहोनायखौ नुनो मोननाय जादों। मिथिनो मोननाय बायदिब्ला बे बिथोनलाइनि गेजेरजों सुप्रिम कर्टआ बेखौनो बिथोन होनाय जादों दि थारैनो हादोराव थानाय जायखि सरखारि जाथों सरखारि नङै जाथों गुबुन गुबुन फरायसालिफोराव थाखो 1 निफ्राय थाखो 8 सिम फोरोंगिरिफोरा साख्रियाव मावखानाय बिथांमोनहा जायफोरा टेट नङागारानो बिथांमोनहा साख्रियाव थिसनथिलाय थामहिनबा साख्रि मावगासिनो दङ बिथांमोन गासैबो दायो फैबाय थानाय समाव थामहिनबा 2 बोसोरनि गेजेरावनो बिथांमोनहा टेट पास जानो नांसिगोन आरो टेट पास जायाब्ला बिथांमोनहा गावबा गावनि साख्रिखौ अराय समनि थाखाय मावनो मोननाय नंलिया। बे बिथोनखौ मैया सुप्रिम कर्टआ मोनसे बिथोन बिलाइनि गेजेरजों फोरमायना होनायखौ नुनो मोननाय जाबाय। मख'नो गोनांदि गुबुन गुबुन समाव गुबुन गासै हादोरफोरनि गुबुन गुबुन रायजोफोरावनो गोबां समाव गुबुन गुबुन फोरोंगिरिफोरा टेट पास जायालाबानो गोबाव समनिफ्राय फोरोंगिरि साख्रि मावनानै दंखायो। जाय टेट पास नङालाबानो साख्रि मावनानै दं बिथांमोनहा दायो फिन बे टेटखौ पास खालामनो नांसिगोन। जाय टेटआ सेन्ट्रेल टेट, जाय टेटआ स्टेटनि टेट, जाय टेटआ गुबुन गुबुन टेटब्लाबो जागोन नाथायबा बिथांमोनहा टेटखौ पास जाथारनांगोन। मिथिनो मोनबावदों दि बे बिथोन बिलाइनि गेजेरजोंनो थारैनो जायफोरनि साख्रिया रिटायारमेन्टनि समा गासै 5 बोसोरनि बांसिन दंबावो बैबायदि बिजाथिफोर थामहिनबा साख्रियाल फोरोंगिरि बिथांमोनहा बे टेटखौ पास खालामनो नांगोन। अदेबानि बे बाथ्राखौबो रोखा खालामनानै होखादों दि जायफोरा 5 बोसोर एबा 5 बोसोरनि खम जायफोरा साख्रिनि सम दंबावो बिथांमोनहा बे टेटखौ पास खालामाबाबो जागोन होनना बुंथिनानै होदों। नाथायबा जायफोरा 5 बोसोरनि बांसिन साख्रिया दंबावो बिथांमोनहा गासैबो टेटखौ पास खालामजोबनांगोन जायफोरा टेट गैया। बेनिखायनो जायफोरा टेटखौ पास खालामनो हाया बिथांमोननि साख्रि